खुलुमबाय लोगोफोर आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन। दा दिनैनि भिडिअआ एसे आलदा रोखोमनि जागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां, लोगोसे नोंथांमोना एसेबाबो मोनथिखाबाय जानांगौ बै भिडिअ कभाराव नायनानै, नङा होमबा? दा आखाइया जेब्लानाखि मोननैजों खबो अब्लासो माने आखाइया गोमो, ओमफ्राय आखाइ फारसेजों माब्लाबाबो आखाइ खबनो दासान्दे बे जिन्दगियावबो जाया आरो। दा दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर, माने दा नैबे बोथोराव सोलिफुबाय थानाय, माने आं बे साननैसोआव बिराद माने भाइरालनि भिडिअ नायगासिनो दं, नङा होमबा? दा खायसे ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंगासिनो दं आरो, माने लाजाया ओरैबायदि। दा दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन रायजोफोर, बै आखाइ फारसेजों आखाइ खबजाया होननाय ओंथिया दिनै बेनो आरो, नङा होमबा? सापस हमनानै लादो, नङा होमबा, बै सासे मानसिनि मुला बारि, नङा होमबा? बे मुला बारिखौ जुदि, बे मुला बारियाव जुदि मुलाखौ जुदि मालिकनाव सोङा हसिया जुदि खायैबा माने मा अबस्था जागोन बेखौथ' मिथिखागौना। सिखाव बा माबा मोनसे होननानै बुजागोनबो, नङा होमबा? ओरैबायदि घटना जायो आरो। दा बै मुलाखौ जुदि सोंनानै जुदि खायोबा माने बिगोमायाबो हयथ'बा अबजेक्सन होनाय नङा, माने खानो माने मोनगोन आरो। थिग दिनैनि घटनाया बिदि जागासिनो दं आरो रायजोफोर। दा दिनैथ' बेयाव माने इसिबां गिदिर माने दावराव जानांगौनि, एफा गिदिर इस्यु खालामनांगौनि खुनु माने माबाखौ आं नुहुराखै आरो, खोथाखौ नैबे गुसुं भिडिअनि माने खोथाखौ लानानै नायोब्ला आरो। दा बेफोर माने खोथाया जाहैबाय नैबे आथिखालाव सोलिबाय थानाय, दानि जुगाव सोलिबाय थानाय माने मोजां मोनलायग्रा मानसिफोरनि थाखाय बा सोरबा लाइन मारिग्रा मानसिफोरनि थाखाय बेफोर माने खोथाया जाहैबाय बै ओंखाम जाबा दै गरसे ग्लब लोंनाय बिदिसो थारसारा। बेयाव जेबो माबा गैया आरो, माने इस्यु गैया। माने बेयावथ' जेबो गाज्रि खोथा गैयाना रायजोफोर, ना नोंथांमोना गाज्रि खोथा नुदों बेयाव माने एकमात्र बिथाङा सोंनाय जादों बै फाथो आबादा माने जौदोंना जौवाखै बा माब्रै दं होननानै सोंनाय जादों फार्स्टआव, नङा होमबा? फाथो आबादखौ सोंदों अनिल नार्जारि बिथाङा। आरो नैथियाव सोंनाय दं माने बै माने गायनाय थादुना माने बेदर थांदोंना थाङाखै आरो आबादा मोजां जादोंना जायाखै, थिग बेखौल' सोंदों, नङा होमबा दिनैनि दिनाव? दा होमबा बेखौ सिन्था खालामना नायदो नोंथांमोना, बेयाव मा गाज्रि सोदोब दं दे दिनै बे खोथाखौ लानानै बिराद बायदिसिना दावराव सोलिगासिनो दं। माने मोनसे फिसा इस्युखौनो दिनै बिराद गिदिर खालामनो नागिरगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा। दा बेखायनो आङो एसे खावलायनो लुबैदों, माने माबा मोनसे जुदि घटना जायोब्ला माने बे खोथाया रिउमार जानो माने बांद्राय टाइम नाङा आरो, खिन्थु बै खोथाखौ माने खोमोरलांनांगौआसो बिराद टाइम नांगौ, नङा होमबा रायजोफोर? दा दिनैनि दिनावबो बिदिनो जादों। दा दिनै बिथाङा जेनेबा घटनाया जाबायानो दे, नङा होमबा? आच्छा जाबाय, दिनै बिथाङासो घटना जादों, खिन्थु बै सोरबा सुबर्न बा सोरबा प्रेक्टिकेल बा सोरबा बै फिल्म इन्डास्ट्रियाव जायफोर थायो बा शर्ट मुभि माने इन्डास्ट्रियाव जायफोर थायो बा माबा मोनसे इन्डास्ट्रिनि जेनेबा बिसाफोर, बिसोरथ' दिनैहाय गाज्रि खामानि मावाखैना, नङा होमबा? दा दिनैनि दिनाव माने पार्सनेल माने नैबेफोरबायदि खोथाखौ लानानै अनेक इउटुबारफोर, अनेक माने कয়েকজন मानसिफ्रा बुंगासिनो दं। सोरबा बिसाखौबो सोंखारिनो नागिरदों दिनै, सोरबा माने फिल्म इन्डास्ट्रिफोरनि मानसिखौनो दिनै गाज्रि होननो नागिरदों, नङा होमबा? नाथाय आं दिनै बुंगोन माने बेफोरबायदि बुंनाय माने सोंखारिनाया बिराद गाज्रि, जिहेतु बेफोरबायदि पार्सनेल माने खोथायाव अबेबा बिसाखौबो लांनो नाङा, सोरबा एक्टरखौबो लांनो नाङा, सोरबा एक्ट्रिसखौबो लांनो नाङा, सोरबा सोरखौबाबो माने फुनदेरनो नाङा आरो बेफोरबायदियाव। माने बिथाङा जुदि दिनै जुदि गोरोन्थिखौ मावदोंबा बे आयेन भाबैसो साजा मोनगोन, नङा होमबा? जोंनि बे पाब्लिक नों आं इउटुबारा एकदम इसिबां माने गिदिर माबायाव लांनांगौनि खुनु खोथा गैया आरो, इस्युआव लांनांगौनि, नङा होमबा? दा आं बेखौसो बुंनो लुबैदों रायजोफोर। दा नोंथांमोना मा सानो? आरो दिनैनि दिनाव माने नैबे समफ्राव नुगासिनो जेब्लानाखि मोननै गोसोजों गोरोबलायगोन, नङा होमबा? गोरोबलायनायनि गेजेराव बेफोरबायदि खामानिया जायो, नङा होमबा लोगोफोर? जेनेबा आं दहायनो होनखाबाय फारसे आखाइजों जिन्दगियावबो आखाइ खबजाया। बै हिन्जावा जुदि लाइ होआबा
बेफोर खामानिया माब्लाबाबो जाया दे, बेखौ सिदा खोथा। दा आसल खोथाया बेनो रायजोफोर, मानि सासे जुदि बेक्तिया जुदि गावखौ सानसोआबा माब्लाबाबो बेफोरबायदि खामानिया जाया। नोंथांमोना बै कल रेकर्डखौ खोनासंनानै जेनेबा नोंथांमोननि गोसोआव मा सोंनाय दं, मा फिननाय दं, बेखौ एसे खेल खालाम रायजोफोर। जेनेबा बैयाव जेनाखि कल रेकर्डिंआव जे खोथाखौ रायज्लायदों नङा होमबा, बे खोथायाव दिनैहाय मानि बिथांमोनहा मानि क्ल'जखा आरो बेयाव नङा होमबा। दिनै अबेबा मानि जर जबस्तिनि बेयाव खोथा गैया, मानि सानैजों मिलायलायनानै रायलायनायसो नालाय बियो, बेयाव खुनु जर जबस्तिनि खोथा गैया आरो बै खोथाफोरखौ नायोबा। बेयाव मानि इसेबां गाज्रि साननांगौखौ आं नुहुराखै। दा दिनै आं बेखौनो बुंगोन एग्जाम्पोल हिसाबै, जेनेबा सासे मानसिया जुदि खुनु मानि गावखौ मानि सानसोआबा, मानि फाग्ला फाग्ला बै मोसाथां लख्राथां बै मानसिखौ बारसिननो हायो नामा? हाया, बिफद दं। जायनाखि बारसिनग्रा बे ओरैबायदि बिफद जागोन, दा जों बेखौ बयबो मिथिखायो रायजोफोर। नंखायनो ओरैनो बुंलाबायनाय बा माबा मोनसे खाथायलाबायनाय खोथाफोरखौ मानि लानानै रायजो राजाफ्रा बांद्राय गिदिराव लांनो नाङा आरो रायजोफोर। आरो दिनैनि नैबे इस्युआ जुदि नंमारगौब्ला नङा होमबा लोगोफोर, दा बेखौ आयेन भाबै मानि आयेनासो साजा होगोन नङा होमबा दिनैनि दिनाव। दा आरो जुदि इस्युआ जुदि नङाब्ला बै भिडिअ लाबोग्रा, बै कल रेकर्डखौ भाइराल खालामग्रा बे बिथांमोना दिनै मा जागोन, दिनै आसल खोथाया बेसो सिन्था खालामनांगौ गोनां रायजोफोर। दा बै कल रेकर्डखौ दिनैहाय सोर पस्ट खालामखो, बै कल रेकर्डआ सोरनिफ्राय ओंखारखो, ओमफ्राय जुदि घटनाया नङाब्ला बै जायनाखि बिथां अनिल नार्जारी बिथाङा दिनैहाय बेफोरबायदि मानि बिराद बायदिसिना होनजानाय बा बिराद गिदिर बदनाम जानाय आरो बिराद गिदिर मान सन्मान गोमानाय, बे मान सन्मानखौ दिनै सोर होफिनगोन बिथांनो नङा होमबा। आसल खोथाया बेसो। मानसिखौ जेनेबा माबा मोनसे जायोबा साजा होयो एक्सुवेलि नंगौ, जेनेबा आंबो बिथांजों लोगो जाजोबाखै दे, मानि दाया जुदि नंगौबा बिथांखौ साजा होथों आरो जुदि बै घटनाया जुदि नङाब्ला आङो बे मा होनो अनिल नार्जारी बिथांखौ खावलायनो लुबैदों, मानि शर्ट मुभिनि मुंदांखा हिर' नोंथांखौ, नोंथांनि बे मान सन्मान गोमानायनि थाखाय, सन्मान हानिनि थाखाय नोंथाङा ओरैबायदि केस होनांगौ आरो बै जायनाखि भिडिअ भाइराल खालामग्रा बेखौ केस होनांगौ, जाहाथे मानि बयबो जानला मोनला बे भाइराल खालामग्रा मानि रायजो राजा बा इउटुबारफ्रा मानि गोसोआव थायो आरो नैबे खोथाफोरखौ लानानै, जाहाथे गियो, नङै नङै खोथाफोरखौ फोसावबा मा जायो साननानै जाहाथे गिनाय सोमजियो, ओमफ्राय भिडिअफोर आपल'ड खालामनायनि सिगां मानि हाजार बार साननांगौ जायो। आं बेखौ खावलायगोन आरो नोंथांखौ। जुदि घटनाया नंगौबा नोंथाङा साजा मोनगोन, आरो जुदि घटनाया जुदि नङाब्ला बै जायनाखि मानि कल रेकर्ड भाइराल खालामग्रा बे बिथांमोना दिनै 100% साजा मोननांगौ आरो नोंथाङा बेखौ सिन्था खालामनानै मानि सलिउसनखौ लाबोबानो जाबाय आरो। दा दिनै अनेक घटना जायो नङा होमबा रायजोफोर, दा मोजां मोनलायनायफोरनि बिथोराव अनेक घटना जायो, बेथ' मा खोथा, बिनिफ्राय 4-5 गुन गाज्रि गाज्रि खोथा रायज्लायो मोजां मोनलायग्राफ्रा नङा होमबा। खिन्थु दिनै बेफोरथ' भाइराल जायाखै नङा होमबा। दिनै मानि थाखाय नैबे एसेल' भिडिअआ दिनै मानो भाइराल जाखो, बेखौबो साननो गोनां खोथा दं आरो मा। बे संसाराव खौथि खौथि मानसि दं, दा खौथि खौथि मानसिनि गेजेराव खौथि खौथि मानसिनि प्लान पलिसि दङ रायजोफोर नङा होमबा। दा बै प्लान पलिसि बायदियै मानि जायनाखि प्लान पलिसि खालामनानै सानानै दोननाय बै जेफ्राव मानि दिनैनि दिनाव बिथाङा नांदोंबो जानो हागौ, आं बेखौसो सिन्था खालामदों आरो। बै सानानै दोननाय बे गाज्रि पलिसिनि जेयाव दिनै अनिल नार्जारी बिथाङा मानि नांहैफ्लांदों होननानैसो आं साननानै दं, खिन्थु बिथरि खोथा मा दं आं बेखौ बुजिया आरो दिनैनि दिनाव। दा बिथाङा मानि क्लियार खोथाखौ जुदि बुंफ्रुयोबा मोजां जायो, बयबो मोनथियो नङा होमबा। दा आं दिनै बेखौनो बुंगोन, सोरबा हौवा आरो हिन्जावजों जुदि गोरोबलायनानै माबा मोनसे दावराव जायोबा, उनाव जुदि गावस्रालायनाय जायोब्ला नङा होमबा, बेफोरबायदि खोथाया जायो आरो दिनैनि दिनाव।
दा बेखौनो लानानै दिनैहाय मा खालामो माने हौवाफोरखौल' बिराद गाज्रि बदनाम होयो दिनै हिनजावफोरजोंल' खालि लोगो जायो हौवाफोरखौल' गाज्रि बदनाम होयो माने गासिबो दायानो दिनैनि दिनाव हौवानावल'नो लरग गोग्लैयो आरो हिनजावफोरनाव हाजारखि दाय माव माने हिनजावफोरनाव बे माब्लाबाबो बै दाया लरग जाया दे बेखौ सिन्था खालामनानै नायनाया मोजां आरो दा बेखौनो आं बुंनो सानदों दिनै हौवाफ्रा मिलायनानै माबा मोनसे जाब्लाबो हिनजाव केलेंकारिनि नाम थाङो बरनाम थाङो खिन्थु बै हिनजावफ्रा मानो हौवा केलेंकारिनि नाम थाङा बरनाम थाङा आं दिनै बेखौसो रायजोनाव सोंनो लुबैदों रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर मानो थाखाय हिनजावफ्रा दाय मावबा हौवा केलेंकारिनि नाम थाङा मानो थाखाय माने हौवाफ्रा जुदि दाय मावोबा हिनजाव केलेंकारि नाम थाङो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर रायजोफोर संसाराव ओरैबायदि मानसि थायो लोगोफोर माने नोंनि देरनायखौ आं नायनो हाया आंनि देरनायखौ बे नायनो हाया माने बेफोरबायदिनो प्लान पलिसि खालामनानै गोथौ हाखराव दिनै गादबनानै दोननो अनेक मानसिया सेस्था खालामो दा साना हौवा नंखायनो गाज्रि खोथा बुंनो नाङा आरो ओरैबायदि सिन्था खालामनांगौ आरो सोरबाया जुदि बिथांनि देरनाय जौगानाय नामफोरखौ नुनानै जुदि हिंसा खालामनानै बा माबा मोनसे गाज्रि मुं सुयोब्ला माबा मोनसे गाज्रि लाइनजों थाङोबा माने नोंथांमोनाबो बै गाज्रि लाइनजों थांफानो नाङा आरो माने गाज्रि होननानै मुं सुफानो नाङा माने बेफोर खोथाखौ माने गावसो माने सिन्था खालामनानै माने बासिनानै लानो रोंनांगौ आरो नों जुदि गाज्रि होनोबा नोंजोंनो गाज्रि होनलांजोबफायोबा माने बैखौथ' गाज्रि मोनखागोन नङा होमबा आंखौ जुदि सोरबा जुदि गाज्रि नोजोरजों नायनानै जुदि गाज्रि मोनोब्ला माने बै गाज्रि मोनग्राजोंथ' थांफानांगौनि खुनु खोथा गैया नङा होमबा दा दिनैनि घटनाया बिदिनो माने सोरबाया जुदि गाज्रि मुं सुयोबा माने गाज्रि मुं सुफानानै लाब गैया माने बेफोरबायदिखौ माने गाव बासिनानै लानाया मोजां आरो दा आं जोबनायाव बुंबाय माने अनेक सावरायबाय नङा होमबा मोजां गाज्रि एसेब्लाबो जेनेबा आं बांसिनानो दिनैहाय माने हौवाफोरजों लोगो जानानै खोथाखौ बुंनाय जाहैबाय नङा होमबा दा आंबो बेबायदि जाबोनाय नालाय आंबो एसे बुजिगौ आरो नंखायनो गासिबो माने दायफोरखौ माने हौवाफोरनाव होनानै लाब गैया माने बेयाव अनेक साननांगौनि खोथा थायो माने मोननै गोसोनि गेजेराव जेब्लानाखि गोरोबलायो अब्लासो बेफोर खामानिया जायो आरो रायजोफोर दा नोंथांमोना गोसोआव मा साननाय दं बा आं नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे गाज्रि खोथा बुंफ्लांबाय नामा दा जुदि बुंफ्लांदोंबा माने नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो दा दिनै अनेक खोथा सावरायबाय दिनै बिथांमोना गावसिनि गेजेराव दंसै जुदि दाय मावदोंबा बिथाङा माने दायनि साजाखौ बिथाङा मोनगोन अनिल नार्जारि बिथाङा आरो जुदि दाय मावाखैबा दिनै बिथाङा बै जायनाखि पस्ट खालामग्रा बे बिथाङा दिनै दायखौ मोनगोन माबाखौ साजाखौ मोनगोन आरो दिनै बेखिनि बुंनानै दिनै बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर।